मैना गाराङा गोसो थोलाय जेनलाल' गोदै गोदै नोंसिना गारनो होनना गारमादोंसो खिब्रमानि जोलैया बेनिखायनो नांज्लायोमोन नोङो आंजों साला सालि फिफा खर'आ बांद्राय बाइकनि ज्रोमा दुल दुब बाइकनिफ्रायनो गलांनानै साला साफ्लि साफ्लि दुलुजोबबा हामथारगौलै बाला सस्लंनानै खिनो हायै जाब्ला हामगौ सालिया डाइरेक्टआवसो होखायो खाथेर बाथेर गैया आंना ओरै दैलाय हरै दैलाय थाम्फै बायदि सालिफ्रा सायावल'सो गोमोनलै नोंसोर बायदि सिख्लाफ्रा सिङाव खिन्थु बिराद गेसाव गोसोफ्रानो नोंसिना एथ' अननाय होबाय अननायखौनो बुजिया गावनो बुंबावलायबावबाय नोंनि अनगा रावबो गैया बबे नोम्फा खर'निफ्राय ओंखारलायखो दालाय फोथाय जाला दानि जुगनि सिख्लाफोरखौ ब्लाथाय फस्थायगोन नों फस्थायगोन सालि आंखौ गारनाया जि बायदि सेंग्राखौसो गोसो थोदों नोङो उरलालानो मानसिखौनो अख्रुबग्रासो नुखायो नागिरनायानो बिदिखौसो नागिरखायो नोंसोरो जौ फाग्ला जानो हागौ नैबे फान्था गेरलाया थेवबो गाज्रि नङालै आंनि सबाब सरित्रफ्रा बाइक गैयिनि थाखायनो नोङो आंखौ गारबाय दा बेवहाय आंहा बुंनो थांला आंथ' दुखिया मानसिखा जेब्ला संसार जाहैगोन अब्लासो बुजिगोन बाइकखौनो सोला सोला थानांब्लासो मिथिगोन आरो मोनसे खोथालै आंनि जानाया हरफिनखा आंजों बारा थाखा नङा गालानि फिसा थारलाखा किन्तु मानियाले रिसार्च होनाय 300आ हरफिननांगोन बाला आंना किन्तु जुदाखा जुदि नोङो हरफिना जिबाय नोंनि बयफ्रेन्डआ नै थांसै फान्था गेरला सोलोंहैनो चाइनायाव गेब्लेबायलै एबार सथि नोंनि गोदान बयफ्रेन्डआ ओरैबायदि होगोन आं बारना बिखा गेजेराव गला बियो एबार आंजों चाइनानिसो खुंफुबाव जिबौनिसो होगोन आं नुस्लाबलायि बेटाखौ सोरखि सौदामलाग्रानि फिसा जाखो बेलाय साला आंनि थोरसिनि ओंखाम सेना जाग्राया गियाखै बे बेटाया आंखौ गियाखै खेबसे बारना जोब्लानो जजोबगोनखौ मिथियाखै नोंबो सालि थङालि थरलिलिनो आवलुरि नोंसोर चान्स होआब्ला सेंग्राफ्राबो चान्स मोना गोबोरखिजों खुबैगोन आं लामा सामा नुयोब्ला गैया नालाय गैया आंजों नुजानोबो नाङा बुंसेयावबो नुनांगौब्ला खाथेर बाथेर गैया बारसिननानै खुदुमनायबो हुदा दङ आंना भिडिअ जोबनायनि सिगां आं नोंसोरनो फंसे बाथ्रा खोन्थालांनि भारतनि बयनिख्रुइबो फोथायजाथावसिन रंजानाय प्लेटफर्म बेट जिलियाव बयखौबो बरायबाय सानी लिय'नी आरो बेंगली सुपारस्टार नुसरत जहांजों थान्दैथि खालामजानाय बेट जिलिया जोबथा रंजाथाव मोन्दांथि होयो वेलकाम क्रिकेटआव 200खौ आनलक खालामनो थाखाय दिनै बेट जिलि एपखौ डाउनलड खालाम फेसबुकआव नोंथांनि फिनजाथाय हो आरो उफ्रा 150 आरजिदो बियो नोंथांनि दावबायनायखौ जागायजेननो थाखाय 350 एपनि सिङाव नोंथाङा इनस्टेन्ट रियेल टाइम बान्थाखौ रंजानो हायो खालि लगइन खालाम आरो जायखिजाया समावनो गोसो गुदुं सोमोनांथावफोरखौ दाबि खालाम इउपिआई आरो बेंक ट्रेन्सफारफोरनि अपसननि गेजेरजों रां दाजाबदेरनाया गोख्रै आरो रैखाथि गोनां नोंथांनि लोगोफोरखौ हांख्रायहर आरो नोंसोर सानैबो जर'खा बान्था आरजिगोन बेजों लोगोसे बयबो 5000नि जुनिया जोनोम साननि अनथोब मोनो नोंथांनि गिबि रिसार्चआव 100% बांहोनो थाखाय कड RICH80 खौ बाहाय जुदि नोंथाङा जोंजों जौगानो गोसो दङ अब्ला जोंनि सोमोन्दो गोनां हाबाफारियाव हाबनो सान आरो 50% दानारि कमिसन ला मिस दा खालाम कमेन्टनि लिंकआव क्लिक खालाम आरो दिनै नोंथांनि बेट जिलि दावगानायखौ जागायजेन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो नायगिरि गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो एबारनिफ्राय जों भिडिअखौ लाबाय थासिगोन आरोना होमबा थाथ'दो